आबौ ओंखामखौ उखैथारबाय नामा नोङो? इसे उखैदों। र' आबौ र' मेगिया मोनथारबाय र' एसे गुसु जाबावथारथो दे। आबै दै लोंगोन? ए दै लोंनो र'। ओमफ्राय गुसु लोंनो ना गुदुं लोंनो आबौ? दैखौ ना गुसु। गुसुखौसो लोंगोन? ओं। र' आं लायनि र' थाथ' दे बेयावनो दे। आं गायलांनाय बे दंफाङा बिबारनि दंफाङा दाबो थांनानै दङ। मा एसे समायना नुदों। आं थानाय समाव हायथाथा फिसासोमोन दंफाङा। दा मालाय आंजोंनो समान समान जासिगोन। बिदिनो थाबाय थादे नोङो जोंहानि न' मोखाङाव। थैलांनाङा दे दंफां दे। बेबायदि न' मोखाङाव बिबारनि दंफां थाब्ला गोसोखौ गोजोननाय मोनसै आङो। आयै मा आबा? मा गायदों नोङो? आं गायनाय बिबारनि दंफांखौ नायबाय दं आं आबा। आयौ आबा गस्ला गोदान अबावमोनखौ नोंलाय? आबैया होदों दानिसो। बा आबैया होदों? आं मेगिखौ जाखांबाय आयै। ए मेगिखौ जाखांबाय? हामदों दे। आयै न'आव थांसै। आयौ न'आव थांसै नोङो? आबैया हारसिंसो दङ ना? आङो न'आव थांसै दालायाव आरो आंना मम'आ लोगोआ मम'आ आबैया गाइखेर सेरदों मम'दो गेलेनांगौ आङो। आबा मा बुंखो नोङो? मम'खौ गोसोखांदों नोङो? मम'दो गेलेगोन ओमफ्राय बोरमा फिसायाबो आंनि लोगो आं न'आव थांसै। जानियाव मम'बो गैया बोरमा फिसाबो गैया। थांसै आं गेलेगोन आङो मम'दो। मम' गैयायाव आं थांसै। आबा थांगोन र' दहायसो फैबायना जोङो गाबोन थांगोन दे। आबौआ आया आदै जादोंना दिनै थाङा दे गाबोन थांगोन दे। आबौआ लोमजादोंना आबा। जोंफोरो दिनैनो थांबा आबौआ दुखु मोनगोन आरो आबौआ आं संनाय जेबो मोनजायाखैना। आबौनो आं मायबा ओंखामफोर मायबा गोदाव संना होगोन होनबासो आबौआ जागोन। लोमजाबाय थादोंना। नों संबासो जागोन आबौआ गोदाव? आबौनोबो गोथाव नांगौ नोंबायदि। आबौखौ मोजाङै जाहोखांनायनि उनाव जों थांगोन दे न'आव दे गाबोनफोर दे। थानोनो सुखुवा मोनदों आं हारसिं। दसे गैयिखौनो बिहामजोखौदो आबौखौदो गोसोखांसोदों आं। थानो हायासो मोनसोबाय आं हारसिंनो। थांनाया सानसेयानो जायाखै मालाबा फैगोन गोसोखांसोबाय आङो। हाया आं बेबायदि हारसिं थानो। थैलांगोन आं बेबायदि हारसिं थानांगौबा। मोजाङै मोजां सहैबायना सहैयाखैबा फन थानायबा रायलायगौमोन आङो। फनबो गैया सोरखौ बुंनो दा। बे देलायाबा न'आवबा दंना गैया। दाखालि माथो फन खालायदोंमोननो सोरखौबा। नाम्बारासो दं ना मायबा। दायो देलायखौ नुबा रायज्लायहैगोन र'। बाजै आयं बाजै गैया? सयथिनबो नोंनिसो बाथ्रा सानबाय दंमोन आं दानि। ए नंगौ? औ जिउ गोलाव जागोनहाय नोंना। जाथोंलै। माबा आयं बाजैया अबाव? गैया नों बाजैया न'आव थांदों मालाय। दहायसो फुङाव थांदों। बाजैया न'आव थांदों? सोरजों थांनाय? बिनानावा लांफैदों फामेया। ए मैया फन हरनाया ना? औ नों फैदों मोजाङानो जादों दे। देलाय आं नोंसानियाव थांसो नागिरदोंमोन। बे नोमबाजै मोना सहैबायना सहैयाखैथाय फन खालायना खेबसे। फैसा गैला आंना रायज्लायनो हाला दहायसो जोब्बाय। नोंनाबो दिनैसो जोबनो मोनबाय फैसाया। माबा आयं बाजैनो फैसासो होनो फैदोंमोन आङो दाखालि दख'ना सुनायनि। लोगो सासेया आंनो आखायावनो हरफाबाय। गावहा फैलानो फैसाखौ आंनि आखायावनो हरदों। नों लाखिनो ना? होलांबालाय होलां। दे नोंनो लाखि होमब्लालाय। ओमफ्राय बाजैयालाय माब्लाथो फैगोननो? सानबेसे थागोननो? बेखौनोथ' सानबाय थादों आङो। सानबेसे थायोथाय। हारसिं दसेखौनो थानो सुखुवाखै आङो। दिनदा मोनलाबायदों। साननैसो थागोन नामा? थानानै सुखुथाराखै आबौखौबो गोसोखांसोदों आं। दानि थांनायखौनो? औहाय
थांथाराना जेरावबो दिनै ओंखारलांनायखाय माबोरैबा मोन्दों गोसोफोरखौ। आदै अन्थाइसो हाब्बाय आथिङाव सेन्देलाबो दासो जनो मोनबाय। आदै फामे ना माइलै? औ रथ'नाय फामे। फामे थांथ'नो नाङा। मामोन बाजै? ओइ दहाय नों सोरखौ थिखांनानै लाबोनायहाय दखाननिफ्राय नुहुरदोंमोन आं नोंखौ। सोर हिन्जावखौ लानानै फैनाय नोंलाय गथ' बामलायनाय? अ बाजै सुदेम आब'सो बेनिफ्राय आब'नि फिसाज्ला। मा? हे सुदेमसिम बियो? सुदेम बायदि नुहुरखादोंमोन आङो। हा मानो फैदों बिलाय लासिंसिंनो? जोंहानि न'खौ गारनानै थांदोंमोन माथो, दासोलाय मानो फैदों बिलाय? लाजियाखै बियो, गारनानै थांदोंमोन माथो हिनजावनि थाखाय। दोनैलाय मानो फैफिनखो? एसेबां बोसोरानो फैयाखैमोन माथो। मा गोसोखांखो बिलाय बिमा बिफानि न'खौलाय? आयंमोनासो लिंहरखादों। बे बोराय बुरैया थैनो गोनां बैसोआव दालाय फिसाजोखौलाय मानो गोसोखांदों? जोंखौलाय माथो गोसोखांनो खाङा? गावनि बिहामजो फिसाज्लाखौलाय माथो माथोखौनो होआ। दाबालाय फिसाजोखौ लायनो हरदो ख्रांनो। आंनो एसेबां ओंखाम संनो जाहोबाय, दासो आंखौ नांला। नों लायनाय? नोंखौ लायनो होनाय? औ बाजै आंनो लायदोंमोन। आगोलनो माथो फिसाजोनि महरखौनो नायनो हायामोन, फिसाजोनि बाथ्रा बुंबानो रायज्लायामोन माथो, रागा जोङोमोन। दालाय माथो लायनो हरदों? फिसाजोखौलाय माथो न'गानो होआ मायबा गानो होआ होनसिगोन माथो। दा जों गैखाय फिसाजोखौ गोसोखांबाय। समफोरा आरो समान जानानै थायाना। खोब फिसाजोखौ नायनो लिंहरदों दासो। जोंफोर गाज्रि जाबाय, फिसाजोआसो मोजां जाबाय। सालि बुरिया रानख्रबहांबायथ', लासैनो बेमार गोग्लैबायथ', बेनिखायनो सानदों खोमा र' फिसाजोखौनो लाखिनोसै न'आव होननानै। गैया मोनखाया सम्पतिखौ, जोंहानिसोखा बे सम्पतिया। फिसाजोआ सासेल', आंनिसोखा बे सम्पति हाफोरा। फिसाजोनो होनो नागिरबाबो होखाया आं। बोराय बुरैया थैबानो थांसिगोन, थैबानो नङा बिसिनायाव गोग्लैना थाबानो थांगोन जों बे न'आव। बेयाव जों ओरैनोसो थाफैथों। दे माथो आरो, फै थांनोबा। आब'खौ नायनो थांबा फै। थाङा, जायखिथाया जायखि फैया। आंहालाय मासि, जोंफोरखौलाय मालायनि गावनि सानसै। जोंफोरखौ गावनि होननानै सानखायाबो, बेनिखायनो बोराय बुरैया पेन्सननि फैसाफोरखौबो थाइसेबो होखाया जोंनो। फिसाजोनो होगोन होननानै जमा खालायनानै दोनाखै बियो बेंकआव। बै बाजै नोंबो जानला मोनला सानबाय थायो। ओंखाम संबायना सङाखै नोंलाय? सङा, जोंहालाय मा ओंखाम संनांगौसै। गथ' गथाय गैया, जेबो गैया, हौवा हिनजाव सानैल'। जानो गोसोबा जाबाय, जायाबा गैला। फुङावनो संना दोनखायो आंहा हरसिम। हे फुङाव संना दोननायखौनो हरसिम जायो नोंसा? जानो हायो बेबायदि? हा मानो हायाखै? उन्दुनो गारोलाय मानोथो एसेबां खेबनै खेबथाम संलाबाय थानो? खेबसे संनायखौनो जाबाय आरो हरसिम आरामनो आजादि जलाय उन्दुदो। बेखौनो संबाय थागोन बे खेबथाम। हे ओंखामा सेवा बियो? थेवबाबो सोमनानै जाबाय आरो भाजा एवनानै मायबाफोर। बेखौनो माखौथो गेस खरस खालामबाय थानो। आरो आं बनावबो ओंखाम संनो हाखाया। ए नंगौ। दे होमब्लालाय बाजै थाथ'दो, आं आयंमोननाव थांना फैनि, सुदेम आब'मोननाव। थां। आब' थौ जोंफोरनियाव थांसै। दानो सानजौफु थिथि जाबाय माथो। मालाय मादैया ओंखाम संबाय दं खोमा, डिस्टार्ब मोनगोन। दानो थाङा दे, बेलासि थांगोन खोमा। है जेबो नङा, माखाय थाइजौ खाजि जागोन जोंना। थाइजौ दंसोयो जोंहानाव, गोदैखा बेसेबा। थांथ'नांला खोमा दे आयं। ओंखामाबो जाबायानो आंना, आं दहाय फुंनिफ्रायनो संखादों। नै होनोसैयानो। बा संखांबायानो नोंहा? फिसाजो फिसौज्ला फैनायखाय फुंनिफ्रायनो संबाय दं खोमा बियो। संदों र' संनायालाय। थांथ'नांला दे, लांथ'नांला आयं। ओंखामखौ जालांथारथोसै। दाहाय बेलासि थांथो दे। दा आरो थाइजौ सौजौ जालाबा ओंखामखौनो जानो हानाय नङा बिसोरो। दे होमब्लालाय, दाहाय बेलासि थांनो हासिगोन दे। नोंबो जादो फामे ओंखामखौ बेयावनो। औ आयं, नोंनोबो संखादों आङो, जालांदों जोंहानावनो। जाथ'लायला खोमा दे आयं, आइयाबो संदो। नै जाम्बि, मा जाया बिलाय? जानांगोन, आं संखाबाय नोंनो। औ फामे जादो। जाला आं आगै, एसेबां बोसोर जाबाय जों एखेलगे ओंखामखौनो जानोनो मोनाखै। आगोलसो उन्दैयाव जासोयोमोन। जालांदो। जागोन दे आइ जागोन। औ जाखादो, आं खुरहैनोसै।
दे होमब्लालाय जालांसै। फाङाय आबौखौबो लाना फैदों बियो बिब'दोंनो गेलेबाय दं खोमा। औ बिब'नि बिसिनाखौनो मोजां मोनसिनदों खोमा बाद्ल'बाय थादों बेयावनो। आयंनि बिसिनाखौ फिसौजोया सेफायबासो गम मोनगोन र'। गेलेथों दे गेलेथों। फां आइ माबा आबौखौबो लानानै फैदो आखाइ सुहोनो लाबोदो खुरैनोसै आङो। औ आयै थौ आयं आंबो थांगोन। फै। आयै मानो एसेबां संसोखौ नोङो? अबाव एसेबांखाय एसेल'सो। हाया हायानो मानो एसेबां संनांगौ दे आयै। आइ एसेबां बोसोर जाबाय नों आंनि संनायखौ मोनजायाखै। न'आव सानसेबो बोथिसेबो ओंखाम मोनजायाखै। जाय दिनै नोंनि मोजां मोननायखौनो संजोबदों आं। आइ मोननैसोल' संबानो जायो। नाङा जेबो जाया जादो नोङो आरो संनो बाखि थाबावबायसो। बेनिफ्राय आबौआ अमा जायोना ना दाउ जायो? बियो ना बेदर जानो नागिरा। आयौ मानो जाया? आं अमाबो संदों दाउबो संदों नाबो लाबोदों। जागोन ना जाया दालाय बिलाय? उन्दैनिफ्रायनो ना बेदर जानो नागिरा नोंसा फिसौज्लाया। आलु दालि सबजि बेफोरखौसो जानो मोजां मोनसि बियो। दालिखौलाय संदोंमोन र'। आयौ दा बेफोरखौ जाला होनबा बियो सबजिजोंसो जासिगोन। सबजिलाय संदो र' आङो। जाबाथाय जागोन दे एसे आंनिखौनो। ओरैनो जारला मारलासो जालाबायो बियो। बिनो होनाङा जानाय नङा बियो। थांसेयाव होनाङा आयै बिनो गारजोबगोन बियो ओरैनोसो थांगारगोन। आंनिफ्रायनो जागोन दे। ए मानो बेबायदि जाखो गथ'आलाय? ना बेदरखौनो जायाबा मा भिटामिन मोनगोन बिलाय? फिथाइ सामथाइफोरखौ जायो मोनबोला। थालिर आपेल थाइजौ बेफोरखौसो जानो मोजां मोनसियो। आरो सालाद जायो बियो। बे गाजर बिट बिलाहि बेफोरखौ साटनि खालायबा जायो। ए र' होमब्लालाय आं बानायनि र' लाबोनाय दंखायो। जागोन दे आयै नांलाया दाहाय बानायनो हासिगोन दे। जागोन दे बेफोरजोंनो। नाङा र' नाङा आं बानायनि आंनि फिसौज्लाया जाथो। बेनिफ्राय मैयानि थानाय साम' ओंख्रि दङ नै बेयाव दोनदों आं। जागोन ना जाया नोंलाय? ए साम' मादो संदों? सबाय दालिजों। जागोन आयै जागोन। आंनि मोजां मोननाय ओंख्रि। नोंनि साम' ओंख्रिया बेसेबा गोथाव जाखायो आयै। औ बेनिखायनो दोनखादों आं नों जागोन होननानैनो। नै रा नै जाफैखा। जानि र'।